हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबाय। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौहाय लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो भिडिअखौ बुजिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो माखासे मिउजिक भिडिअस आरो आबुं बर' सावथुननि सोमोन्दै मिथिबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोनहैनो हायो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना भिडिअनि टाइटेल बा थाम्बनेइलावनो नुखादोंआनो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै अर्गें मशन पिक्चार्स बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां राजा नार्जारिनि नाजानायाव जोनोम मोननाय आबुं बर' सावथुननि सायाव आं दिनै नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे आबुं बर' सावथुना बर'फोरनि गोबां मुंदांखा आर्टिस्टफोरनि फाव खालामनायजों आबुं जानाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मुंदांखा सावथुननि टाइटेलानो जाहैबाय मोसा दे लोगोफोर। स' लोगोफोर जोंहा बे मोसा आबुं बर' सावथुननि एपिसड 1 बा पार्ट 1 भिडिअखौ दायो अर्गें मशन पिक्चार्स इउटुब चेनेला रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे पार्ट 1 भिडिअखौ नायाखै एबा नुवाखै अब्ला आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायनो हागोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुना जोंना बर'नि मुंदांखा जाखांफुनाय आर्टिस्टफोरनि फाव खालामनायजों आबुं जानानै नुजानाय दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी होननानै बुङोब्ला गोबाङानो सिनायखायोआनो नङा होमबा लोगोफोर। मानोना बिथांमोनानो दासान्दि जाखांफुनाय मुंदांखा बर'फोरनि फावखुंगुर आरो फावखुंग्रि दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' लिंसार बसुमतारीनि मुभि होननानै बुङोब्ला नोंथांमोना जोबोद मोजां मोनखायो नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों बर'नि जाखांफुनाय मुंदांखा एक्टर बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोनबावदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोनानो जाबाय सुदेम सना, बिबेक, मनीषा, विंकल, श्रीबराज, नबनीता आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बेयाव गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बिथांमोननि मुंखौ आं बेयाव मेनसन खालामला दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्लाथ' जोंनि बे मोसा आबुं बर' सावथुना बर'फोरनि मुंदांखा आर्टिस्टफोरनि फाव खालामनायजोंनो आबुं जानाय नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मोसा आबुं बर' सावथुनखौ जाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मोसा आबुं बर' सावथुननिनो पार्ट 2 खौ नायबावनो थाखाय नोंथांमोनहा अर्गें मशन पिक्चार्स इउटुब चेनेलाव थांनानै इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टखौबो थाबैनो रिलिज खालामगोन दे। ओमफ्राय लोगोफोर दानिया फैदो दे जों बे मुभिनि बागै एसे सोमोन्दै मिथिनो दे लोगोफोर। बे मोसा आबुं बर' सावथुननि प्रडिउसारानो जादों फुंखा नार्जारि दे लोगोफोर। डाइरेक्सनखौ खालामदों बिथां राजा नार्जारि दे लोगोफोर। स' लोगोफोर जा बिथांनि नाजानायावसो मोसा आबुं बर' सावथुना जोनोम मोनदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा बे मोसा आबुं बर' सावथुनाव डिअपिखौ खालामदों बडा खेरखातारि दे लोगोफोर। आरो लोगोफोर मेकआपखौ खालामदों सनाम ब्रह्मा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुनाव केरिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारीया दे लोगोफोर। एक्सन डाइरेक्सनखौ खालामदों सुजित देब बर्मा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मोसा आबुं बर' सावथुननि माखासे मिउजिक भिडिअफोरनि मेथाइखौ रोजाबदों थाजिम, सोमखोर आरो इलिसा बर'मोना रोजाबदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा बे मोसा आबुं बर' सावथुननि पार्ट 2 भिडिअखौ नायनो एक्साइटेड जाना दं अब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा बेबायदिनो आपडेट्सखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। स' लोगोफोर बिदिब्ला जों मोसा आबुं बर' सावथुननि पार्ट 2 खौ साननैसो नेना थासैलाय दे लोगोफोर। गोजोन्थों।